खुलुमबाय गिबियावनो बे समाव जोङो बे उदालगुरि बियाबा गाबोन अर्थात 24 आरो 25 खालारखौ दा 27थि बोसोरसालिया सावराय जथुम्माखौ उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। दा बेयाव गासै 29 गामिया जों बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो बे गामिफोरा थान्दैफोरा बाहागो लागोन आरो बेयाव जोंनि माखासे आध्यात्मिक लाइननि मेलेमजिबिफोरा बोसोनगिरि हिसाबै थागोन आरो जोंनि जेराव जानो गोनां माखासे हाबाफारिफोरखौ जों बेयाव गुवारै सावरायनाय जागोन आरो आलासिफोरनिफ्रायबो जोङो गोबां खोथा मोजां खोथाखौ जोङो धोरोमारि खोथाफोरखौ बेयाव सावरायनाय जागोन आरो बेयाव गोबां जोंनि हाबाफारिफोरखौ जोङो जाफुंसार होनो जोङो नाजागोन। बबे जायगायाव जागोन? बेयो उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय जामुगुरि गामि आफादनि दैदेननायाव दिनै बे 27थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु बोसोरसालिया जथुम्मा बियो जागोन। बेसेबांसो थान्दै बाहागो लागोन? बेयाव गासै 300निफ्राय 350नि गेजेराव थान्दैफोरा जागोन आरो गेवलां मेलाव सरासनस्रा जोङो 2000निफ्राय 3000नि गेजेराव जाहा माने रायजो राजाफोर जमा जागोन। दा बेयावहाय गुबुन जायगानिफ्राय जोंनि धोरोमखौ सिबिनो मोजां मोनग्रा रायजो राजाखौ बे गेवलां मेल जानो गोनां गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो आं बियाबनि जानानै नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जादों। गेवलां मेलाव सोर गेदेमा बिथांमोना आलासि महरै बेवहाय जोङो गिबि आलासि हिसाबै जोङो पलिटिसियाननिफ्रायबो लादों, जोंनि समाज सिबियारिफोरखौबो लादों, जोंनि आध्यात्मिक लाइननि जाहा सेन्ट्रेलनि दङ, डिस्ट्रिक्टनि दङ आरो बियाबनि माखासे बिबानगिरिफोरा जोंनियाव बेयाव धोरोमारि बोसोनगिरि हिसाबै बाहागो लागोन। आरो मोनसे खोथाखौ जोङो बाख्नायनांगोन, बानजाय आफादा जामुगुरि गामि आफादनि बानजाय आफादा बे प्रग्रामखौ जाफुंसार होनो थाखाय गोबां दुखु खस्थ' खालामनानै मेहेरगोनां समायना महरै बिथांमोना साजायदों आरो बे साजायनायखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जोङो थान्दै आरो रायजो राजाफोरखौ बेयाव ज' जानानै जोंनि धोरोमारि सावरायमेलखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब होगोन होननानै जोङो आसा फारिनाय थाबाय। खुलुमबाय। गिबियावनो आं नैबे उदालगुरि बियाब बाथौ धोरोमारि गौथुमनि जा 27थि बोसोरसालिया जथुम्मा जानो गोनां जोंनि गामियाव जानो फैगासिनो 24 आरो 25 डिसेम्बर 2024। दा बेयाव जोंनि बानजाय आफादनि जानानै जों साखाफारा जानजि खाफ्रानाय जाखाबाय। जोङो आसा फारियो जोंनि बियाब गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना एसां हायो लोब जोंनियाव बेयाव बाहागो लाफैनायखौ जोंनि बानजाय आफादनि जानानै जोङो बेखौ लुबैयो आरो जाखिनि जों मावनो गोनां, जोङो साखाफारा जानो गोनां बेखिनिखौ जोङो जथेस्थ' जों साखाफारा जाखानाय बायदि मोनबाय आरो जा जाबावनांगौ जों बेखौ जथेस्थ' जोङो नाजाबावगोन। बेखिनियानो जोङो नैबे जा जथुम्मा जानो गोनां, जोङो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय जोङो नाजागोन आरो आफा बोराइ बाथौनि दहायाव जोङो जथेस्थ' जोङो हागोनखौ जोङो आसा फारिनाय थाबाय। एसेखिनि जानाय लोंनाय थानायनि बेलायाव जोङो जथेस्थ' जोङो जगार खालामखाबाय। जा थान्दै जोंनियाव सफैनो हागोन, जोङो बे थान्दै बिथांमोना फैनानै जाहाथे गावनि न'आव थांफिननाङा बे हिसाबै जोङो थानायनि थाखाय जों जथेस्थ' जायगा बानायनाय जाखाबाय थान्दैफोरनि थाखाय आरो जानायनि थाखायबो जोङो जथेस्थ' जगार खालामखाबाय। जोङो जाहाथे जोंनि जगार खालामनायाव आरो नांबावगौ जायोब्ला जों जथेस्थ' आरो जगार खालामबावनो थाखाय जों थाग थियारि जानानै दङ। आरो जोबनायाव आं बेखौसो खावलायबाय, जोंनि उदालगुरि बियाब बाथौ धोरोमारि गौथुमनि जा 29 जोंहा गामि दङ, जाय 29 गामिनिफ्राय जा थान्दै जोंहा बियाब गौथुमनिफ्राय बेयाव नुजाफैनो थाखाय खावलायखानाय दङ। जाहाथे मोनफ्रोमबो गामिया बियाब गौथुमनिफ्राय जाबायदि खावलायदों, बे खावलायनाय लेखायै जाहाथे जोंनि बे गौथुमाव बाहागो लाफैयो। जिंगासिनो नाङा जे जोङो बेयाव फैनानै
थान्दैफ्रा गोदाव सोराव जागोन थानो मोननाय नङा बेखौ दा सान जोङो अलरेडि जोङो थानायनि थाखाय जानायनि थाखाय जथेस्थ' जोङो बेखौ जगार खालामनाय थाबाय आरो नांबावगौब्ला जों इसां हायो जोङो जोंनि जा थान्दै नुजाथिफैगोन बा थान्दैनि बादै जा रायजो राजा नुजाफैगोन बिसोरखौ जोङो जथेस्थ' आलासि महरै जों सिबिनो थाखाय जोंनि जामुगुरि गामिनि जा जोंनि जानो गोनां गौथुमनि जोंनि बानजाय आफादनि जानानै आङो बेखौ रायजो राजानिसिम बेखौ फोसावनाय थाखाबाय।